तो गाइस मन जों दा ओरैनो नाहरदो ओरैजोंहाय केमेराखौ लांदोब्रा आं। क्या बोला तूने? कैसा लगा मेरा मजाक? Hey guys, खुलुमबाय बयखौबो कुमब्रा ब्लग YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङै दं। स' नोंथांमोननि थाखाय आं गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। स' नोंथांमोना भिडिअखौ इन्जय खालामलांदो। आं दा फुख्रियाव ना हमनो फैबाय गाइसमोन। नायनो हागोन नै दैया बेनो आरोखि एकदम फुख्रिया गाइसमोन। भिडिअखौ एसे इन्जय खालामलांदो। मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार दाबायना होदो। थाबैनो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन। अल्लाह माफ करे, बहुत मनुष्य लग रहे हो, मत करो, रहने दो, बहुत बुरे लग रहे हो। तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया। थ' गाइसमोन नानि थाखायबो आदार लाना फैदों नै। अ थालिर गोमोन गाइसमोन बियो। बेजों हमसिगोन गाइसमोन। ना गिदिर जानो बाबाय, ना फिसासो हमगोन। गाइसमोन नोंथांमोना नायदो नानो मा आदार होयो जोंना नै। बेयाव ओरै गुन्दै दङ, थालिर गोमोन जायो जोंना गाइसमोन नाया। दा आं बसायसिगोन जेखौ गाइसमोन। थ' गाइसमोन दा जेखौ सासिगोन आरोखि आङो फुरा बसायसिगोन। नायलांबाय थादो नोंथांमोना माबायदि बसायो जेखौहाय नै एकदम हेभि आरोखि। जेया गोरलैखौ ना फिसासो बोखांगोन नायबाय थादो। No, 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 I'm telling you. माबायदि बोखांगोन।
दा जोङो नाखौ साखांबाय आरोखि ओरै देखायहरदो नोंथांमोननो ओरै गिदिर साबाय आरोखि ओमफ्राय जों दा दसे उनाव नायसिगोन आरोखि नोंथांमोना नाया माबायदि नाङो नायबाय थादो एसे खाटारनाथ' नांगोन बायदि मोनबाय नायाथ' हेब्रे जाखाबाय गाइसमोन नायबाय थादो नोंथांमोना 2000 years later. गाइसमोन नाजोबबानो हुलुस नुबाय एकदम अयथासार नायलाय माबायदि नांगौ एकदम खाटारनाक नाजोब Oh my god नुबाय गाइसमोन अयथासार नाजोबलै आयौ DJ Hemant Raj. Wow!